गोथार नोंथांमोनखौ रिएक्ट इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथांमोना खुगाखौ मानो हमथादों नोंलाय गोबानो ओंखारदों नामा अके 10 केजि लांनायनि खोथा दंना दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै फिन खेबसे बराय हरनाय थाबाय दामब्राफोरखौ लाना थांगासिनो आङो दामब्राफोरखौ हालेवनो दामब्रा दामब्राफोरखौ लाना थांगासिनो आं नै लकेसनखौ खिन्थाना होनांगौ नै धामाका तो गाइस मोनसे इमारजेन्सि दा हस्पिटालाव थांगासिनो माने आं मेकआप आर्टिस्टफोरखौ दोनना फैजोब्बाय ओमफ्राय दा आफाखौ लानानै आं थांगासिनो माबा हस्पिटालावहा ओमफ्राय नों थालांदो बेयाव मिथिबाय ओमफ्राय बिनिफ्राय बेलेगजों थांदो नोङो सोरखौबा लिंहरनानै दे ओमफ्राय दा जों थांगासिनो सफैबाय माने ओमफ्राय दा इन्जेक्सन मोनसे होबाय बिजि ओमफ्राय दसे रेस्ट लानो होदों दसे रेस्ट लाथ'दों ओमफ्राय दसे आंबो वेट खालामनोसै इन्जेक्सना गंनै गंथाम अच्छा इन्जेक्सना गंथाम होबाय ओमफ्राय दा मुलिबो हरदों ओमफ्राय दा जों थांगौ न'आवहा ओमफ्राय लासैनो आराम मोनलांगोन आं बुंदों दा बेथ' प्रेसार बारिदों ओमफ्राय इसिं माने मा होनो गेस जादों माने गेसजोंनो माबा सादों आरो आथिं सादों माने फिन्दानिफ्राय गायाव सादों आथिङा ओमफ्राय दा इन्जेक्सन होबाय गंथाम बास ओमफ्राय मुलि हरदों लासैनो हामलांगोन होननानै बुंदों ओमफ्राय दा माने बहुद ओरैबायदि सायोमोन माने जिरायनोबो हाया गसंनोबो हाया बिसना बे सायोमोन जिरायनोबो हाया गसंनोबो हाया माने एकदम सानाया ओरैबायदि अभार जादोंमोन ओमफ्राय आंबो न'आव गैयामोन ना जों शुटिंआव दंहैयोमोन उनावहा फन हरनानै बुंहरबाय बिदि ओमफ्राय आं फैबाय ओमफ्राय सिट लाना फैबाय आं हस्पिटालाव ओमफ्राय दा न'आव थांफिननोसै आफाखौ लांबाय न'आव दिहैबाय ओमफ्राय रेस्ट लागासिनो ओमफ्राय आङो फैफिनबाय शुटिंनि लकेसनाव माने जोंनि न'निफ्राय बारा गोजानबो नंखाया खाथिखा ओमफ्राय आं फैबाय ओमफ्राय माबाफोर प्रब्लेम जायोबा फन हरना बुंदों आं न'नि मानसिखौ ओमफ्राय दा रेस्ट लागासिनो आफाया बिदिब्ला शुटिंआवहा थांफिनसै आं ना लकेसनाव सफैबाय जेराव शुट लादोंमोन बाव माने एसे गोजान शुटआ आं बेयाव नेगासिनो जों शुट लाना फैगासिनो बिसोरो नै बर'नि फिथा जागोन ना जाया गुदुंब्रा बाब्रालायगोन नों दांबाला जागोन बियो ओहो बालिनिसो जा मोनसेखौनो रानि जादो सावखाङाखै थारमाने नै आरोबाव आरो सोर जायाखै दे जादो नै ओरैजाय मा जाखो बाबु दे नै मेंबाय गथ'फ्रा नै देरग्रा साराबो मेंबाय आरो नै ओरैजाय साराबो मेंबाय नै फिथा जादो ओइलै हानखादो नोङो बास जादो दे लागाव हा मोजां नै बिनि खामानियाबो जोब्बाय मोजां ना फंबाय अके दे नै जोब्बाय लाव जा फान्थाव जा होनोसै थाव One, two, three, go! Action! Bye bye. Shooting location निफ्राय फैबाय आङो ओमफ्राय दा थांनो नागिरदों मार्केटिं खालामनो बाजार खालामनो मैगं थाइगं बिदिनो बेदर लायनो थांगौ जोंनाव दिनै बाजार दंना बे बाजाराव दिनै अमा बेदर बायगोन आरो लाबोगोन अमा बेदरजों आरो दाउ लागाव नै सफैबाय एकदम धामाका बेखौनो हर आरो बेगेंखौ हरनाङा एकदम मोदोमखौ हर नै बरिया मोजां ना अके फुरा अमा बाजाराव फैबाय आङो लाखानोसै दाउ अमा बेदर लानोसै ओमफ्राय आरो दाउ बेदर लानो थांबावसै एसे बारा हो बे 1.5 केजि ना आरो होबाव
Itu kati di ha, buria kan? Jangan nanggo. Abga mudung kudu nanggo. Bikin sur. Buria hei. 10 kg लांनायनि खोथा दं ना दा सफैबाय दाउ दखानाव नै सेर सुदाय दाना फैलायबाय सामब्राम आलु एतो पूरा 5 kg ना दे आरो दे 10 टाका मोना दे नै बेखौ सेरसे लांसै एतो 1 kg कुलाबरा नुकुलाबो एतो 5 kg 5 kg कुलाबरा नाय 10 kg मांस कुलाय जाबो आरो लागिबो दि टेना हले बाजार खालामखांनानै दा आं थांगौ जेराव ओंखाम ओंख्रि संगोन बाव माने दिनै गामिनि मोनना शुटिंआ तो गामियावनो ओंखामखौ संनोसै ओंख्रिखौ संनोसै बेदरखौबो संनोसै नायलांबाय थाबानो जाबाय दिनै सुपार मस्ती धमाका तो जायगायाव सफैबाय नायाव बेदर दङ हा 10 kg मिथिबाय आलु 10 kg 10 kg बेबो गासैबो खाजो ओमफ्राय आरो नै ओइले मनायावबो दंबावो नै बेबायदि एबार वाल देनाय देनो रोंनो रियेल बाय रियेलाव रोंखायो दा अके रियेल माने शुटिंआवथ' रियेलानो जाखायोना नै दानि देनायाबो नङा होमबा अबा दे बरिया ओमफ्राय देबाय दे अके दे आरो नै ओरैजाय डाइरेक्टर बुजायगासिनो आयौ फाग्लाया दांबायमोन बियो आरो ओरैजाय है आसोल ओरैनो हट जाबाय थांदो आसोला हनै नानि दागाब दे बाबासो बेयो बाबा दे बाबा ना बुं दे शुटिंआव बाबा ना बुं अके नोंसोरनि मा जायो हा ओके मोजां ना मा खुगाखौ मानो हमथादों नोंलाय गोबानो ओंखारदों नामा अके मोजां आरो बे माला सफैयो बे आइफनफोरखौ लाना हालाय बिराद दामि मबाइल लायो नोंसोरो आरो नै ओरैजाय हागासिनो फान्थाव सरि मा मोनो दा हाबाय थादे हा दा जाय दाउखासि दंना गैया दाउखासि लासनि दाउलाखासिखौ दिनै मोनजायाखै माले आं माबा लाबोबाय बेदर लाबोबाय दे मा बेदर अमा ना बयलारबो दङ अमाबो दङ नाबो दङ होमबालाय जाबाय खांख्राइबो दङ आरो दाउलाखासिखौ मालाबा जाबानो जाबाय अके जागोन दा अके दे मोजां दे ओइ आलुआ बांद्रायगोन खोमा ना बांद्रायगोनदां दे गोसोबायदि माने एसे सानै हयै माबानो जाबाय ना दे 10 kg बेदरा दे 10 kg बुरखायनो रा नोङो हे मामा र मेथाइ लाना फैनो दे मेथाइ लाना फैनो र थाथ' नोंसाजे गाबगासिनो खमसे खम बुरखायनांगौ नोङो हा बुरखायनो रोङा मेथाइखौ जादो दे एबार दे चकलेटखौ जादो दे दागाब दे गाबाल न आरो मेथाइ जाबावगोन दे लायबावगोन दे बेसेन जागोन जोंहा नै आगैया गाबबाय थाबाय बाजायानो आरो ओरैजायबो बाजायानो आगैया नै एबार लाबोबाय नै एबार आगैया बाजागोन बाजानायनि सरा लागाव दासो भिडिअसो बानायगोन ने जोंहा भिडिअसो बानायगोन ने नै रानि है गाबा रानिया ने आगै गाबाना एलाय गाबखाया लागाव इखौ खाना होलाय खाना रोना रा खानो ओके डाइरेक्टर हियार एक्ट्रेस हियार केमेरा एलग्रा हियार ओमफ्राय आर्टिस्ट आदाया ओरैजाय दङ नैलाय आदाया गथ' बाम होदोंलै बाम होदों ने बाहोदों अके डाइरेक्टर सारा नैबेलाय बिराद खस्थ' खालामगासिनो गासिबो खस्थ' खालामनायनि दा बेदरखौ दरनै बारा मोनजागोन नोंसोर गासिबो मोनजागोन दे रेडि लागाव ना मा बुङो मा बुस्थु बेलाय खौरां खिलाय अके जाबाय ओंखाम थांनो मोजां बुंलाय एखे ना सैमाखौ मासे बुङो ना सासे बुङो हा
마세. 너만 사시 부는거. 소리. 나 이제. 사세 나마. 이싱 pura sulli 가시는 아르르제 pura 코미디 달로 가시는. 안 그래 아르. 오케이. 나다고 비세마서 김파는 물 못하고 돼. 지금 나가니 세만 온타르 선바 세만 안 바이선 랑핀 하여. 밀라 타. 밀라나? अरे जाए दाली संगासिनो वाव अरे जाए पूरा आलू धमाका सुगासिनो नै लगाओ अरे केमेरा थिमोना हर इसे ओके मा खुलुमबाय सेक्रेटारि नोंथांमोनखौ रिएक्ट इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामनो हो ओके पूरा धमाका शूट सोलिगासिनो ओके रोल खाफालाव खुदुम खुदुमा खुदुमना गैया दंना हो ओके खनसे खाफालाव खुदुम खुदुमना गैया ओके बरिया नों मानो मिनिना होबाय थानांगौ बरिया जाबाय दे ये जादों सुपार मसि धमाका आरा थांजोब साजा जोंहा सुदा एकदम सुदा फिनिश जाबाय दा फिनिश जाबाय सुदा फाइनाल फिनिश जाबाय जागासिनो दा ओंखाम जागासिनो दा नोंथांमोननोबो शेयार खालामसै आं ना मा बुङो एकदम चेनेल नामा जोंना बहुत डिके दैमारियाव थांनानै बे अफिशियेल भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन थांनानै चेक आउट खालामबाय थां आरो साबस्क्राइब खालामबाय थां लाइक खालामबाय थां शेयार खालामबाय दा लोगोफोर ओके बिराद थेंक इउ दे खस्थ' खालामनायनि थाखाय बिराद सापर्ट खालामबाय बेथ' जेबो नङा थेंक इउ भेरि माच दे मस्ट वेलकाम ना बेफोर जेबो नङा बेफोर आरो थाखानांखागौ नङा होमबा गावजों गाव आरो नै ओरैजाय पुरा धमाका अमा बेदर ना बयलार बेयो अमा जाबाय थानोसै आरो नै सिख्लाफोरना नै ओरैजाय न' सिङाव बरिया होनो मोजाङै जा आरो इसे जाबाथाय गवा नोंसोरो बुरजा जानांगोन ने होनाया बुरजा हो दे ओके हाय पुरा जागासिनो धमाका अमा बेदर दाउ बेदर लगाओ अनला मैगंसो बायदिसो अनलासो बियो दालि अनला बेदरा मानो जादों बेदरा मादि जानांगौ हिट जागोनब्रा हिट जागोन ना आंबो जाना लाखानोसै ओरै फैलाय खाथियाव फै दाउआ इयाव फैदों इदि बेयाव हो पियास बाथोना दैमुआव थांबाय न'आव हिन्जावा लेंहरदोंनो ना लेंहरदों हिन्जावा नैबेलाय बेदर अमा बेदर दाउ बेदर पुरा मिक्स जाबायलै आं पियास जाया हैलाय बिसाय पियासखौ हैलायसो आं बानलुबो जाया जाबाय दे नांला थ' गाइस बिदिब्ला ओंखाम जाना लाग्रोनोसै र' जादे नानिमोन जारौमोन ओके